Koktishalo Jorani Khorang Organization Belo Ajijak Mai Borma Batailemung Klaire Jakha O Bataimung Kaisa Awareness Pandani Bishingte Jiraniani Makumai Kamiwo Songsa Jakha Jorani Khorangni O Mai Borma Bataimungo Manjakha National Award Manjak Torubala Deburma Jorani Khorangni Director Norendra Deburma Tei Prasha Munganang Boram Ganang Teacher Professor Jaksong Koktuma Thumna Rokno Borokni Nangkukmani Kok Shai Khanaraka স্বর্ণকমল স্বর্ণবর্ষা 2 জুলাই থেকে 23 আগস্ট মেগা লাকি ড্রতে 2টি স্কুটি লাকি ড্রতে 7টি স্বর্ণমুদ্রা হীরের গয়নার মজুরিতে 75% ছাড় এবং সোনার গয়নার মজুরিতে 20% ছাড় থাকছে প্রতি কেনাকাটায় নিশ্চিত উপহার এছাড়া যে কোনো হলমার্ক যুক্ত গয়নার সমমূল্যের হলমার্ক যুক্ত নতুন গয়না কেনার সুবর্ণ সুযোগ স্বর্ণকমল জুয়েলার্স আজই আসুন আমাদের আগরতলা এবং উদয়পুরের শোরুমে শর্তাবলী প্রযোজ্য Jorani Khorangni chini tuidulnai chini dakoto ko danoranno belaike paiplay hambai mayapro obahaike jeng tabungni jorawo chini tabungni jorawo to jeng belaike no kubuni samungo belaike jeng gedal jagabuni bagai hukba habarogo chini jora rumani kicha kom nongkha haipano जों चिनी सिरिसितिनि चिनी जे परम्परा चिनी जे तिले फेमानि चुचु बराराची आपनो जों पगिमाया आव नरक को दिदी को त्रिपुरा नरक कक संमा बाय बेलायखे चासुका तामनि माले चिनी थिनांनि जातिरक चिनी थिनांनि चराइरकबो ओ मानिनो खातुंना नांगो ताबुक जतो जागानो जों नुगो जों परा लेखा बायसि मिंया सामुंसि बिसि रोंना नांगौ चिनी ताबुक चिनी सामुंगो साबुबो सोरों जों ताबुक चिनी सिलेबास रगो नुगो एक्सट्रा को कारिकुलाम दङ निनि राबमानि सुबमानि तांमानि दैमानि संमानि जत्तो नांगौ ओंका अबाहायनो तिनि अबाहायके सेबमान मानि बागै अर खेतो नखनानि माइबनानि अबाहाय तंथक अबाहाय खातुंजाक अबाहाय सालमानानि बेलायखेनो दुगु तामनि माने तुगु ओंका बेलायखे खातुं खाजानो तिनि जों आयि चराय फ्रुपानो हुइजागैसि थाङै माइसो बायनो माइ खेतो तिनि माइ पुइला बनानि माइ बानारंनानि हिंकाकाय थाङै माइ बानारगै दङयो खाथिगै ओंका आफ्रुनि जरानि जे मुचुंमानि जे सिमानि नुगमानि अबनो ताइसा तिनि मानमा बाय बेलायखे तंथुगु तामनि सानाय आबो कक बाय साबाय मिया आबो सकाय माइ बरमानि रोंमानि आबो बेलायखे रोंमानि संमानि सुंमानि रोंमानि बेलायखे रोंमानि आबो जों जानि जा रोंमानि सि जानि जा टेलेन्ट सि आबो ओंकाकाय जों रोंमानि मानिनो खिबि उइजाया जों तेबोसो सोलोंना नांगौ अबाहायके संमानि सुक्तानि जों ताबुक जेरै रंनो नुगो बरगो सङै सुगै दङ तागै लुबै दङ माइ मै सङै दङ ओंकाकामति बरथानि माइ गायथानि मिकिथों गायथानि जत जागानो जेरै रगो खातुङो खातुङानिया बरगो जरानि केसेबनि बागै परिनानि हायंनानि बागै किसा जरा माइनि बागै बर किसा उसलुइ दङ हायपानो ताबुक सिनि थिनांनि जेरै रग अबाहायके जोंनो नुखाकाय अकरा चाकारा रगनो हाव चाकरि पाइफानो सेबुंनि सामु पाइफानो जों ताकफानो सेब माखाकाय सिनि न खकनि सामु खलायो अबाहायके खलायमा नुखाय बरगो तेबो सिवानो खातुङानो ब जरा ब माइ गायना नां ब मिकिथों गायना नां तामनो तांना नां आबो जतनो चिनि जादु कलिजा रगबो रगजाक दङ सिजाक दङ ओंकाकाय जों अबसे चिनि जतनि सिलाय नांगुमानि जों प्रेक्टिकल जे सामु अबसे बिसि नांगुमानि जों बयतो परिवनो हायपानो जेता जों प्रेक्टिकल खलाय दंमानि अबसे बिसि बथाय गाहामखौ आव ओंकाकाय सातो साबैया स्राब जाबाय बायतो साबैया तिनि बाहाय वान समुंना हारै नरगमो काइसा जरानि खरां बाय तुइदुल जाक नरगमो माइ बरनि माने म बाहाय वान समुंना हारै अमो चंलायखा अमाहाय खलायनाय तो गोबां जरा रमैनो जों वान सुक थायमानि माइ बरिनानि बिसिकटाम बिसिब्रैकरि वान सुक थायमानि कसाथानि करona रङै थायमालिया के वाति वाया रङै बायसा थायमालिया जतन करनानि बागै जों थायमायाङै थांखा सिगां बिसिकटाम सिगांसि जों थायनो संमानि आइके जों तो नरक जतन साइमन जरानि खरां तो दाबो गाय बिसिसिनै 12 बोसोर रङै दङ आइके आदिखिनो जों सामुं टाङै थायमानि जे 2012 नि 2 अक्ट'बर पुलिस सेंगै दाबो सामुं टाङै थायमानि गोबां सिक्ला सालायनो जों एवारनेस खायो जों स्पीच कम्पिटिशन डिबेट्स कम्पिटिशन आं चेराय गाहामनाय हिनिबो सारिवो सार ओ म नरक सुदो जरानि खरां बाय लुवा जिवै सुदो माइ रक बरि मानसि मिदा खायना ताइबो फुकबानि सामुंगबो रोंजागो फुकबानि सामुंगो खाय अमनो पुलिस सेंमानि आइपानो जों फुकबानि सामुंगो दिनै भिडिअ रखायै मेगाजिन बिसिंट्रि जरानि खरांनि सैमुंनि बिसिंट्रि बा पान्दार बिसिंट्रि खातुंगो तबे हिलद नखरि मदेखे बाथाय मुंखे अमनो पुइला
आइके जों सिगांगोन आं साजिं सागा जे जों बिसिकटाम सिगांगो जों जेंनानै माने जेंमालिया दाउ जेंगि मान खायबालाय दं था आगि रगो दाम दाम खायरि जाखा जे फोरोंगो सामाने साइ थाङा दा दर साइ थाङा आइके अरथ सिगांगो आं थाजिं दुदसनि कोन इन्टारभिउ रिना थांतानि बो साका जे अर डक्टरेट खायजाग्राबो दङ मास्टार डिग्री नाहारजागना गोबां को अफिसार दङ PhD खायजागो खरंनि दङ आइके आपि हाइके बर बाक्सा रिटायारिं जागो दङ नेशनल अवार्ड मान जागो दङ जेमन तरुबाला नेशनल अवार्ड मान जाग को आइके आपि हाइ बर रनो जों माइ बरनानि बाथाय मुं खालायमानि बिसिंथै बुंना नायु जे दाउ सामुखौनो फानसिकनिया बरागि परिप्रो स्कुल कलेज इउनिभार्सिटी परिथिना बर माइ बरखा माइ राखा माइ नाखा बा माइ सखा माइ खैखा आथिखेना फाइमानि आइ बरक साइबो खानारिखा उलो बो सापिनाय बरक माइ बोरमा फाइबायबो आइ बं बिसिंथै सोंगाबोनो फुरनो नायु जे कुनु कामफा चिकन करे आइके ताबुनि सिखला सादार खातुं थुन जे बरक बो बाहायके आसे परिथितै चाकरि खेबो खायदे जे बाइ बरै सोरंगे आथिखे बरै फाइमान उखाय जों परि ओइ 9 10 11 12 बा कलेज परिखेन सोंतां बाइ बरै मायंनानि दाउफ्राव साख्रि मुसुक माननाय मति माननाय हेखौनो सिउर करै तां साना नांनाय मैखं काइ साना नांनाय फल फकला काइ साना नांनाय खेतो काइउ साना नांनाय आइके सिनि खेतो रांसाक बेफ्रा हा रांसाक हिनलाय आरोबा हा बेफ्रा हा तो रांसाक गया हा रांसाक ता माने हा आरो उर्बर मा कसे फार्टिलाइज लैंड मा कसे फार्टाइल अब के फार्टाइल लैंड अबन बागै टाइट कंपटीशन थर्ड पोजीशन बागै जेसाकै फनो जों फलिउ आदिसि आ फलि मानो सामुगो फनांगै जों नेक्स्ट सीनियर टीम एंड जूनियर टीम से जों सिखला रंना साना लायो जूनियर टीम और सीनियर टीम मैडम प्रीति लता मैडम रानी हानि बर रंखा तांखानि तांक्राक तांग्राय गोस्रां आगियाव तांमानि जोंबो सेलें फामानसि जोंबो तिनि हा कमावो तिनि तंथै कमावो तिनि गोनांनानि हथे करै खावो खावाबो गोबांबा फेर दङा फेरनि बिसिंथ' तुमले फेर कतंखौ तिनि सेले लायमोन आ सेले माने जों खिमना नांनाय जों 12 हा कतर हायुं हा कतर बाय सोंना हांखाय जों अर तिनि अर माइरं रखलाव लाया जों खेत फलिया नय पुसक या नै खलायलाया आं यादा हायरा जोंखौ या खेत आबो तांगै या माइ फलिया जों हाबा नंहरि पानो तिनि जे कमा जों या आके ओ माइरं रक ओ माइ रक समोसा रक नै तिंग बरन फाइ दंबा केबो तो पुसकै फाइ न माइरं नों चाइनो तंनाबले जों साना तो नांगौ थाङै दंना है साना नांगौ आबोंलाय जामुंनो सिनिफ्राय जतन कतर आ सामुंनो जों जतन खाला फेरनो नांनाय आबोंनि लोगो जों सिनि टेक्निकल सामुंगो जों आसो रोंना नांनाय टाइकोनि सामुंगो जों आसो रोंना नांनाय रोंगै सोलोंगै जों एबार हा कतर हायुं हा कतर बाय बाथाय जों जत सामुंगो जों या फैसा नांनाय टाइकोनि जों कतर गाहाम जों सुरु सिनि बरखाय जाया क्लब लाइ दं नै जों हाइरगै जलि लाइ दं सिनियर टीम अफ भलाई टप कम्पिटिशन जों बाथायना नांनाय जों किसिं सिंबो बाथायना नांनाय गाहाय खेतेबो गाहाम गुरु मान जत सामुंगो जों फाकरि खायना नांनाय कोनो सामुं चिकन कतर निकै जरन खरं बिसिंखौ नोंनि सिनि मंखायसा जरानि खरं गनदों जरन खरं इदिटा नरेन्द्र देबमा खरं बाय लय जागै ब्रिरक अक्रा ताइ मिडल स्टेज नि चराय मुको ब्रिरक दङ जों मिलाय आरो माइबरमा कम्पिटिशन खालामो हंगा अबनि सिनि मेन एम हंगा काय अबनो दाबुं निसराय र तमनो माइबर तमनो माइरा आबर सिया प्रेक्टिकल जे जों आगि जोंबो परियो दाबुं जों साख्रि मुको खाइ दंबायो हंगा काय जों दाबुं मान माइबरना माइराना मानो राना मानो तांना मानो जतन मान जों अबनो मेसेज होनाय दाबुं यां जेनारेशन जे आगि नि थेके अबो जे जों सलि फेमिलि आबो जों ता माने अबो परिमा लोग या कुमा लोग न अबो लोग ताबो रमै दङ आगि रगो भाइ बाताबाति एरा एबा अंखे बम है आगि बुंग आबो दल के चाबो बाटेले दल चामुन मुत लांगे साफ सफन नांगा कानि पाइनानि आबो कोन बेपाय ताबो किन्द आबो हाया मुनि मांसे डिपेंडेंट दंबायो मुनिबो मान थुगिया आबन बागे आबो हाइके तंथक जाथके दल खे आबो हाइके माइबर कोनो बेपाय आबो हाइ पाइनानि तिनी सब और माइबर थानि मानजाखा और मानजाखा चिनी कोऑपरेटिव ऑफिसर मैडम आं हेड मिस्ट्रेस ओ बाय प्रीति लता देबबर्मा बो यूनिवर्सिटी नि गेस्ट लेक्चरार आते बतंगो टीचर हंगाके अब हाइके जों भेराइटी कॉलेज नि प्रोफेसर जतन
Enggak tabok. Joto guribai bolong. Bolong no nargia woi nung sab sutra tong nani bong kha. Inge nung arbo bono bagan khaidi. Inge kai nini kaisa income source ngi thang. Inge nini kheto ni mai kol ni bai nung busule nung man phale no lekha phora phrongi mane ba. Abin bagai nung bo nije no ajiwoi jemon nini pukri tong khangkai a khikle a to diwoi phalnani phali rang ma khangkai abuno hamngo phunangani amti khai jeng khlai mano abuno phunungna bagai tini jeng orubo minimum BA pass abuni saka nini orubo naw ka hamkai saimana chini Rashtrapati Puruskar manja jeng baikotor baitor bala bobo tongo ngai angbo angkai rani tripura ani bo haba thakjak thangnai March maso ingkai angbo Property Department ni Assistant Registrar tongmani ingkai ang ba haba thaka ingkai bini ulobo tobo jeng chini je dofani sarai rongno nini ini orang kau sanan suzuki mampai, orang belak hampai. Kau hingga kaya mo pasal kaisa sekarang di sini nasang kaisa meeting kai decision nalai na tongo. Je tabung ni cerai ro, lekha pori boi nogo asuk tongo. Amte maibor na po, muikutong kaina po, ba pukri tongo. Aro kaina ni, amte rong kangke bro. Nasna haria hingga kai chini arwo chini musungma hingga kai seng lekha pore mani loge loge chini khetoni mui khetong khaimani abuni sinani chini nang tamni hingga kai gobangma chini para rogo thangka kai seng logo kheto haina khila thangja khlaijaya tamni hingga kai yagol maya abun bagi khetoro khajia phia ba bini nogo busa sikla Ai sikli joto tong hamjuk tong busa chala tong othoso borok lekha pora gana ge borok kheto kuno dino onkhya onkhajagya nei se borok khaina suya ge abun baga ang borong no belekhai sanam sungo